हारे राम राम सानसे खामानि मावनांनाय आंनि थासारिया मा जाबावगोन सानफ्रामबो बेबायदिनो जिउ खुंलांनांसिगोन नामा आंलाय हे गसाय जोंनि मोजां साना माब्ला फैगोन जाखो नैबे दैखौ लों नोंनि मेंनाय देहाखौ खम खालामगोन बियो गिलाससे दैखौ जु लोंनायसै नोंमारगौ दै लोंखांनायनि उनाव गासैबो मेंनाय देहाया गोमोरलांजोबो नै खोनाबायना आं मानो बे एखे सिमांखौनो नुबाय थायो अ खाफाल गोनां नोंहा बुरै बै सिमांखौ खनले नुबाय थाबाय मानोना नोङो बे सिमांनि बागै सानबाय थायो खाफाल गोनां बुरै नों आरो बेसेबां उन्दुबावगोन फै सिखारनि दिनै फुङावनो बेखौ खोनानानै मैनाथिया सिखारो आरो बियो गसंनायसै ओइ खाफाल गोनां बुरै दिनै मा जाखो नों एसेबां गोबाव उन्दुबाय नों आंखौ मानो फोथायाखै दिनै आं बे एखे सिमांखौनो मोनफिनबाय आं सानो आंहा बेबादि साननाय गैया बेनि आन्दोआव माबा मोनसे जाहोन थानांगौ नों आंनि खोथाखौ मानिना ला नों दिनै हाग्रानिफ्राय माबा मोनसे जोंख्लाबनाय फिथाइ नुबा लानानै फै जुदि नों थाङा आं नोंखौ रागा जोंगोन आच्छा आं थाबैनो थांगोन आरो आं नोंनो बै जोंख्लाबनाय बेसाद फिथाइखौ लाबोगोन बिसोरो एसेबांदि फोथायदों खामारा थाङो हाग्रायाव जोंख्लाबनाय फिथाइखौ नागिरहैनो खामारा हाग्रायाव सहैयो बियो गोबां जायगा बबाव मोना नागिरबायो बियो गोबां जायगायावनो नायथिंबायदोंदि बियो नागिरै गावनि देहाखौ मेंनाय मोनलायदोंमोन आं थाबायना गोलाव लामा हान्थिबाय नाथाय दासिमबो जोंख्लाबनाय फिथाइ गोनां बिफांखौनो नुनाय जायाखै माथो आं सानो बेवहाय जोंख्लाबनाय फिथाइ बिफां गैया बे बुरिया नंखाय फोथायदों जानांगौ दा आं थांफिननोसै बेयाव थानानै जेबो मुलाम्फा गैया होनना आं सानो जानो हागौ बै जोंख्लाबनाय फिथाइखौ बेयाव मोना बियो बिनि बागै साननानै बियो मोनफ्रोमबो बिफांखौ नायना सिगांथिं आवगायलाङो थारैनो बे बिफाङा माबादि जागोन हारे बैलाय माथो जिराद बेनो नामा र' आं खाथियाव थांनि जेब्लानो खामारा बिफांनि खाथियाव सहैयो बियो बिफाङाव मोनसे सनानि जोंख्लाबनाय फिथाइनि महरखौ नुयो हारे वाव नंमारगौ थारैनो सैथोमार बुरिनि सिमाङा बियो सैथोमार आरो बियाव सना गाबनि जोंख्लाबनायबो दं आं बिखौ थारैनो खानो हांखुर जाथारबाय खानोसै आं बिखौ बे बाथ्राखौ साननानै खामारा गोख्रैनो बे फिथाइखौ खायो ओइ मान्दाब बिनानाव आं दुखु मोनदों आं बे बिफांनि फिथाइखौ नोंनि होनना मिथियाखैमोन जुदि आं नोंनि होनना मिथियोमोनबा माब्लाबाबो खायामोन नाथाय नों मा खालामगोन बे फिथाइखौ मान्दाब बिनानाव आंनि बिसिया बे बिफांनि फिथाइखौ सानफ्रामबो गावनि सिमाङाव नुबाय थायो बेखायनो बियो आंखौ लायनो थिनहरदों खामारा गावनि गासैबो नुनाय जाथायखौ मान्दाबनो फोरमायना होयो खामारनि गासैबो खोथाखौ खोनासंनानै मान्दाबा बिनि सायाव अननाय फैयो आच्छा दे जागोन दे नों बे फिथाइखौ लांदो नाथाय मोजाङै जोथोनै दोन आरो नोंसोरो बे फिथाइखौ जायोबा सानै गथ' मोनगोन आरो बिसोर गथ'फोरखौ देरोब्ला बे जायगासिम लानानै फैफिन मान्दाबनि बेबायदि खोथा बुंनायखौ खामारा सोमोनाङो आरो बुङो दे जागोन दे आंनि थाखाय नोंथांनिसिम रोजा साबायखर थाबाय
खामारा नाम्बार न'सिम फैनो नाजायो। बियो गासै जानाय जाथायखौ बिसिनो फोरमायो आरो बिसिया खोनासंजोबना बे फिथाइखौ अन्थाइजों देख्रुबो आरो बे फिथाइखौ खामारनि बिसिया जायो। खामारा जोबोर खम समनि गेजेराव 10 साननि उनाव बिसोरो मान्दाब बुंहरनाय बायदिनो सानै गथ'सा मोनो आरो सानैबो बोराय बुरै जोबोर खुसि जायो। गोबाव समनि उनाव बिसोरनि सानै गथ'साया देरो। खामारनि दुइसिन फिसालाया जोबोर मोजां अनसुला गोसोनि सुबुंमोन, नाथाय देरसिन फिसालाया अख्रा गोसोनि सासे सिखारिबोमोन। सानसेखालि खामारनि देरसिन फिसालाया अरनबारियाव सिखारि खालामनो थांदोंमोन। बियो अरन फारसे थाबायलांबाय थानाय समाव मानै दाउ जो-जोला नुयो। आरे वा, मा एसे मोजां जरा दाउ बानानै दङ बेवलाय। बे दाउखौ आं गोख्रैनो गावनांसिगोन। बियो दाउखौ गावो, मासेनाव नाङो आरो बिनिनो मासे लोगोआ बिखौ बुङो, सिखारि, नों बेखौ मा खालामनो सानदों? मानो नों गावखो जोंखौ? आरे नोंसोरलाय जाबाय जुनार दाउ, आंलाय नोंखौ जानोसो गावदों। आरे खोनासं, जेबो खोथा दाबुं, आं नोंखौ गावनोसैसो नै। बेबायदि बुंनानै बियो मासेखौबो गावनो नागिरो। रथ' आदा, बेखौ नों मा खालामनो नागिरदों? दागाव बेखौ गावथारना मा मोनगोन नोंलाय? हगार फंबाय, आं बेखौ दिनै ओरैनो हगारा, बेखौ आं गावथारगोन आं। नङा आदा, नों बेखौ दागाव। बिसोरबो जोंबायदि माफा जिउ गोनांसो, बिसोरहाबो थांना थानायनि मोन्थाय दं। आरे फंबाय, नों माखौ एथ' माथा मारिदों? दे जागोन दे, आं गावला। बिदि बुंनानै बिदाया बे जायगानिफ्राय थाङो। आरे माथो जोबोद गाज्रियैनो जखम जाथारदों माथो। र' आं मदद खालामगोन। नोंसोर जेबो जिंगा सिनाङा, आं फाहामगोन नोंसोरखौ आरो नोंसोरो मोजाङैनो हामगोन। बिदि बुंना बियो दाउखौ बोखांना थिरखौ बख'यो आरो मुलि फानना होयो आरो मोजाङैनो हामो। फिसाज्ला, नों जोबोद अननो गोरों, नाथाय नोंनि बिदाया नोंनि बायदि गुननि उल्था। नों बेयाव फैयामोनब्ला जों सानैखौबो बुथारगौमोन। जोंनि जिउखौ रैखा खालामनायनि थाखाय नोंखौ जोबोद साबायखर होबाय।